मानसि गोमादों बिलेश्वर बसुमतारी मुंनि सासे बर' लाइमोना अरुणाचल प्रदेशआव गोमानानै दं। बर' लाइमोनफ्रा बेखार जेंनानिफ्राय दासिम उदां जायाखै नामा? बर' लाइमोनफ्रा गावनि थांना थानायनि उदांस्रिखौ माब्ला आबुङै मोनफुंगोन? बर' लाइमोनफ्रा गावनो गाव बेखार खालामना लायोना गुबुना खालामो? बेफोरबायदि सोंथिनि गेजेरजों बर' लाइमोनफ्रा बेखारनि थाखायनो हालाय हाफाय गुबुन रायजोआव खामानि मावहैनो गोनां जायो। थारैनो गावनि नखरनि जेंनाखौ सुफुंनो थाखाय 10 जानुवारियाव अरुणाचल रायजोआव खामानि मावनो थांदोंमोन चिरां जिल्लानि खुंग्रिं कचबारि गामिनि रुंसारि फादर सिंह बसुमतारीनि फिसाज्ला बिलेश्वर बसुमतारीया। नाथाय अरुणाचल प्रदेशनि दापुरिजु जिल्लानि डनबस्ती गामियाव थानानै मोनानि ओंखाम जाखांना उन्दुनायनि उनावनो बायजोआव ओंखारना आन्दायनानै दासिम थाग्रा थावनियाव सौहैयाखै होननानै मिथिनो मोन्दों। बबेखानि लोगोआव थाफाग्रा सुबुंफ्रा दासिम नागिरबाबो मोनाखै। सोरबाफोर सुबुङा नुसनोबा नैबे जानबुं नाम्बार 6002289022 आव खौरां हरनो गुरै नखरा खावलायहरदों। बे खामानि मावनो थांनायाव बे लांग्रा मानसिया खारखुमानायाव बे गोमाहैनाय जाहैबाय। थारमाने मिथिगौ जोंबो बेखौल' मिथिदों आरोखि। दा मानसिया बबे जायगायाव दङ जों मिथिला। बेनोसै आरो दा नागिरनाय राहाखौ माबाफोर जायो नामा बिदिल'। मानसिखौ मोनाफिनगौ। जुदि नोंथांमोना बे लांग्रा मानसिखौ जुदि गाज्रि जुदि माबा मोनोबा नोंथांमोना बे लांग्रा मानसिनि सायाव माबाफोर आयेननि बेब'स्था लागोन नामा? जुदि मानसिखौ नागिरनांगौ बे साननायनि गेजेरजों माबाफोर राहा खालामजायो नामा बेखौ साननाय नांसिगोन। खुलुमबाय। आंनि फंबाय असे अरुणाचलाव महाराष्ट्रआव थांनो होननानै थांदोंमोन। आंनि फंबाया बिसोर साथाम लोगो दंमोन आरो। लांग्रा मानसिया जोंनि न'खरनि जायो। बियो जाबाय नेरसोन बसुमतारी। बियो महाराष्ट्रआव लांनो होननानै लांदोंमोन। दाना 8 थारिखआव लांदोंमोन, नैबे थांनाय 8 थारिखआव। बेयाव लांनानै दाना बङाइगाव निउ बङाइयाव आंनो दोनलांदों गारिजों। बिनिफ्राय दाना निउ बङाइयाव मा साननानै मा जाखो माबायाव महाराष्ट्रआव थाङालासिनो रङिया फारसे बिसोर थांबाय। रङिया फारसे थांनानै दाना बियो लांग्रा मानसिया रङियायाव खारखुमाबाय। नैबे साथाम मानसिया आलाय सिलाय जानायखौ नुनानै सासे मानसिया फैनानै अरुणाचल फारसे खुरखाना लांबाय आरो। दाना 10 थारिखआव अरुणाचलाव गावसिनि खामानि मावग्रा जायगायाव सहैबाय। सहैनानै बेलासिनि बिदिनो 5टा 4टा बिदि समाव सहैनानै जायै लोङै केम्पआव उन्दुबाय। उन्दुनानै 9टासो टाइमाव मोनानि 9टासो टाइमाव आंनि फंबाया पिसाब खालामनो होननानै ओंखारदोंमोन। बेनिफ्रायनो ओंखारनायनिफ्रायनो गैया आरो दासिमबो गैया। बे जानाय जाथायखौ न'सिम सोर खोन्थाहरो? बे लांग्रा मानसियानो खिन्थाहरदोंमोन। मा होननानै खोन्थाहरो गिबियाव? गिबियाव मानसिया खारबाय बायह्रायाव ओंखारनानै बेबायदि होननानै बुंदों। गावसोर नागिरदोंना नागिराखै? ओरैनो मोनानि नालाय ससे नागिरबाय जादों। बेल' आरो बेनिफ्राय लांग्राखौ सिनायो? लांग्राखौथ' आंथ' सिनाया। ओरैनो नामखौ मोनथियो सोरां बसुमतारी होननानै। मा जिल्लानि? सनितपुर जिल्लानि होननानै। नोंनि फंबायनि नामालाय? आंनि फंबायनि नामा गामियाव बिलेश्वर होनो आरो डकुमेन्टसआव बारहुंखा होनो। बेसेसो बैसोनि जागोन? बिनि बैसोआ बिदिनो 24-25 बिसिबांनि आरो। अरुणाचलनि बबे जायगायाव थांदोंमोन? अरुणाचलनि जिर' मा होनोमोनलाय? दापुरिजा होननाय जायगायाव थांदों होननानै खिन्थाहरदों। अरुणाचलनि दापुरिजा होननानै। न'निफ्राय सोर लांजेनामोन? न'निफ्राय लांजेननाया फार्स्टआवनो जोंनि एसे न'खरनिनो जायो। बेयो नेरसोन बसुमतारीया फार्स्ट लांजेनदोंमोन। बे मानसिया खारबाय नामा दा? मानसिया खारदोंना खाराखै जायखिजाया सम हमो फनखौ सम हमा बेबायदि। माबायदि रायज्लायहरो नोंसोरजों? जेबो गिनांगौ गैया, गिनाङा ना होननानै बेबायदि बुङो आरो। सानबेसे जाखो फंबाया गोमानाया? गोमानायाथ' 10 थारिखआवसो गोमादों होनदों गासिबो लोगोफ्रा। 10 थारिखनि बे मोनाबिलि 9टा बाजि समाव। पुलिस स्टेसन एफआइआरफोर होदोंना होआखै? होनो होननानै जों दहाय थांदोंमोन, ओमफ्राय असिफोरखौ लोगो मोनाखै सार बेबायदि। दा जुदि नोंनि फंबायखौ बै जायगायाव सोरबाफोर नुयोब्ला नोंसिनिसिम खोन्थाहरनो थाखाय मा खालामो? जोङो बेखौनो मोजां लुगैयोदि जिखि जाया जायखिया मानसिफ्रा लोगो मोनोबानो जोंनो खबर हरथों होननानै। लायनायनि बेब'स्थाखौ? लायनायनि बेब'स्थाखौ जोंबो लागोन। आरो दिनैनो लाखादोंमोन जोङो, ओमफ्राय दाना असिनि जोङो रिपर्ट मोनैनि थाखायसो जों थांनाय जायाखै। थांनो होननानै जों बेग थेग बहनखाबायमोन। नोंनि फंबाया हाबा जाबाय? जाबाय, आंनि फंबाया हाबा जाबाय। 2 गथ' दं। सासे नै बेनो आंनि बिमायं, बे देरसिन फिसाजो बे दा गोमानायनि। आरो फिसाला दंबावो दुइसिन।
नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।